गोदानै सासे आदैनो गालसिरा साना होनायनि पानिशमेन्ट बारा जाबायहाय असान्थि निसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै थ' लोगोफोर आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दंना आंबो मोजाङैनो दं दासान्दि आङो इउटुबाव मोजां भिडिअ लाबोनो हायाखै अन्नानै निमाहा बियो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थ' लोगोफोर गाबोनथ' आरो 15 आगस्ट ना दा मोजाङै मोजां खुंलांदो 15 आगस्टखौ दा जोंहाबो बेबायदिनो जोंनि पर्बतजरायावहाय गाबोनहाय बिराद गोबां ना बल गामियावनो जोंना मोनबासो खेला जायो 10टा टीम दा जोङो बोराय बेन्थ' उन्दै गिदिर लानानै न'खरैनो बेखौहाय गाबोननि समखौ 15 आगस्टखौ मोजाङै मोजां जोङो हगार हरगोन खेला होनायनि दारैहाय दा आसा खालामो बयबो बे 15 आगस्टआव मोजाङैनो मोजां जायफ्रा मोनजादों मोनलोंदों मोजाङैनो जानानै लोंनानै फालिदो आरो मोजाङैनो बे बोथोरखौ बारहोहरदो 15 आगस्टखौ थ' लोगोफोर आङो मा बुंबावनो बेजों लोगोसे नैबे सासे आदैनि ना नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुखाबाय सासे आदैनि फिसा साब्रै गोनांनि भिडिअ आङो लानानै फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना फुल भिडिअ नायनोब्ला एन्टनि नार्जारि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन बिनिनो आंबो ससे होनो थांखि लादों दा जोंनि बर'फ्रा बेबायदि ना फिसा साब्रै गोनांखा बिसौ बिहामजो गोनांखालाय ना बेबायदि गदाय लानानै माने मोनसे जायगायावहाय माने दोननानै बिथांनि आदैनि मादै जाय गिबि मादै बै मादै गिबिया थांनानै एसे फैहैनाय नुदों आङो दा इन्टारेस्टबो मोनदों माखासे गाज्रिबो मोनदों इन्टारेस्टबो मोनदों दुखुबो मोननाय फैदों थ' माब्रैनि दुखु मोननाय फैदों होनोब्ला सासे बिफा जानानै सासे बिबौ जानानै बिबौ महर जानानै दा साब्रै फिसानि बिफा बोराय बैसो जानानै आरोबाव मानोथो बेबायदि ना गोदान दा आदै नोंथांनि दुब्लियाव मा गांसो दं बै दुब्लियावबो बे एखे रोखोम गांसोआनो थ' आङो बिनिफ्राय बै मादै गदायखौबो आङो बुंगोन थ' आदैनि बाख्रियाव मा दं नोंनि बाख्रियावबो बे एखे बाख्रियानो ना दा बुंनो थाङोब्ला बेबायदि बांसिनै आङो हिन्जावफोरनियाव नुहुरो दसखौ दा सासे बे आदैया फिसा साब्रै गोनांखा नोंनो मेगनजों नुखाबाय बे आदैखौ नोङो मानो ना बे आदैनो मानो नोङो बेबायदि ना गालसिरा सानानै हैबावनांगौ जाखो थ' नोंथांनिबो भुल हिन्जावनिबो भुल हौवानिबो भुल हिन्जावनिबो भुल बेखिनियाव ना लोगोफोर थ' दुखुनांथाव जोंनि बर'नि गेजेरावहाय बेबायदिनो जाफ्लेबाय थानाय दिनैनिल' नङा नुनायमानि सोर हिन्जाव गोनां फिसाय गोनां ना ओरैबायदि हाथुरा दंबायो देथारनांगोन लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान समायबावो बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो एखे लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां सानफ्रामबो हिन्जावनाव जौ लोङै थायो साय गगारदों बियो गंनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौदोंबाय आंनो फन हरनाया हिन्जावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय
नोंनि बिसारो दङ ना दा हमजादों न'नि मानसिया बेखौ सारेना हगारखाबायनो माने फिसा साब्रै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौथ' नुखाबायानो दा आङो भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैया बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थेंक इउ भेरि माच लाभ इउ अल बाय बाय